लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाव। ओंखारबाय थांसै। सान्दुं गोसा जादों। दहाय अखा हादोंमोन, दा सान्दुं दुंगासिनो। थांगासिनो। मा? मोनहैयाखै। हरै बै बुद्ध मन्दिर दंमोन ना, बेयाव थांनायाव जोङो लाबोफादों। खान्थाला दानफैबाय जों, मनाबो लाबोखादों। हाग्रायाव हाग्रा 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 दे गाखोदो। बै मोनसे थाइबेसे जाखो नोंना? आंहा थाइ आंना। जोंलाय बेलाय बे। नोंसिना बेसे? नोंसिना? नोंना थाइबेसे? आं बे थाइथामखौ लानोसै बेलाय हनै। थाइथाम। नोंना थाइबेसे मिराना? आंना मोजाङानो नङा। आंना 2। नैबे बेखौ लादो बेयो। नायनो माबायदि। नैबे नैबे नैबे। ओ मनायाव गैया आंना, गाहायावसो हायावसो दोनदों नै। 2 लागोन नोङो? 2 लादां। फैबाय। खान्थाल हानदों जोंना आसोला, सिरिखाबायबो खान्थालाबो। खान्थाल मोनबाय, देखायलायब्रा। खान्थाल ओंख्रि जानो सासेयाबो हानदों नै। अ माबायासो थुख्ला जाबाय हनै। जि खान्थाल बिफां दंखायो आरोना लोगोफोर, हाजोसो आरोना बे, समान नुदों आरोना। दा जों सिङाव दंफैयो नालाय। हाबबाय हरा आं हाननो अबख। नङा, एफा गोजौ हानो हाया बेखौ हनै हरनो मोनहाजोबा ना। नै खान्थाला जोंना जासैबो इयावनो दांखावनानै एसे जि बुहुनि बुहुनि मोनजागोरसिगोन। लाबोलाय जानोसै ना, खान्थालखौ थिखोनानै लाबोब्रा, एकदमबारे जानोसै लुबैथारबाय। जिनो बरिया टेस्ट जागोन बे, रालायलायबायबो जानोसै एकदमबारे अहाजासे जाथारसै। संख्रि बानलु लाबोआखै जोङो, ओमफ्राय लाबोनायबा जागौमोन। थांगासिनो नै जों, खान्थालखौ लानानै फैबाय। जि गरमखा, सान्दुंबो गोसा दुंनाय, थाबायगासिनो मोननोसै। आसोलफोरा खान्थाल लाबोगासिनो, थिखोनो हाला। फैदो फैदो, खान्थाल खान्थाल लाबोदों। खान्थालखौ लानानै फैबाय, न' मोननोसै एबारो। खान्थाल नेरसिं।